गिबि मावफुं मेलाव बाहागो लाफैनो थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौबो बयखौबो खौ बेयाव लाथ'नाय जायासै दा जिहेतु जोंहा मोनसे जथुमा दङ बे जथुमायाव जोङो बिबुंथिनि हाबाफारिखौ लानाय जागोन दा जों गिबियैनो जि फिरफिला बिरहोनाय बिनि उनाव जोङो गेदेमा EM प्रदीप स्वरगयारी बिथांखौ आरो लोगोसे जों बयबो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो। गिलासाव बाला सोबानो जायो बालाखौ गैबावा समाव Saudara-saudara saling ada kali juga mohon dengan kita berdua yang berorganisasi ada berkulai apa ni kayaknya tarikan ada berorganisasi apa ni apa kiri आरो बबेबा सुबुंफोरा जोंनि थालांदोंबा जों बिथांमोनखौ बबे जायगायाव होगोन जों होनबा एसे रायलायनोबा आन्दाजबो जों मोनगोन बेनिखायनो आं जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथाङा दङ आं बिथांखौ बेखौ एसे फोरमायथिनो थाखाय बा रिड आउट खालामनानै होनो थाखाय आं खावलायग्रोबाय आरो